माखासे देवानिफोर दङ, हाग्रा सिफायनायाव फैसा खांनानै बिसोरो हाग्रायाव सोयो। दा बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ इमिडियेटलि। दा दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो आराम्भ खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जेलाव हरनांगौ। समाज हिसाबै, मानसिनि नेचार हिसाबै जोङो बिटिसिनि मानसिया बर'खौनो बुं, आदिबासिखौनो बुं, नेपालिखौनो बुं, जोङो प्राकृतिकजों सम्पर्क जानानैसो थांनानै थायो। जोंनि धोरोमनिफ्राय आराम्भ खालामनानै जोंनि समग्र सामाजिक खामानिफोर आरो कालचार गासैबो रिलेटेड मिथिंगाजों। दा जोङो गिफ्टेड जे बिटिसि जेब्ला दाजेनदों 2003 सनाव, अब्लाबो 44% हा एरियाया, बिटिसिनि हा एरिया फरेस्टमोन। नाथाय लासै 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 बहुद एजेन्सिया जोंनि हाग्राखौ फोजोबनायनि धान्दाजों गोबां साइडनिफ्राय दा एनक्रसमेन्ट नुनो मोनदों, जागासिनो दं, जागासिनो दं। खिन्थु रिसेन्टलि जोंनि बे रानिकाटा रेन्जनि सिङाव मोनसे समावहाय 2 मासनि आगोल जे माखासे आदिबासिफ्रा गोदानै आरोबाव हाग्रा दानस्रांदों, बेखौ लानानै गोबां दावराव जाखांबाय। 2 मासनि उनावहाय आरो दा रिसेन्टलि बर'फ्रा मोनसे जायगायाव आरोबाव हाग्रा दानस्रांदों। दा बेखौनो लानानै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम, फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोर आरो रायजो राजाफोर आरो बिटिसि सरकार गासै ज' इन्टेलेक्सुयेल्सफोरखौ लानानै मोनसे सावरायदों। आं बेखौनो साजेसन होदों, माखासे देवानिफोर दङ, हाग्रा सिफायनायाव फैसा खांनानै बिसोरो हाग्रायाव सोयो। दा बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ इमिडियेटलि। दा दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो आराम्भ खालामनानै बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जेलाव हरनांगौ, नाम्बार वान। नाम्बार टु, बाउन्डारि डिमार्केसन। एनक्रस जानायनि उनावबो माखासे दा वाइल्ड लाइफ सेंसुरियाव सोबाय, बेखौ सार्भे खालामबाय, सार्भे खालामनानै बेखौ अलरेडि प्रपजालाव फैखाबाय। दा बेफोरखौ मिन्थिनानैब्लाबो गोदान गोदान हाबगासिनो दङ। दा बेफोरखौ जेबो माइगाब जुजाय खालायाबालानो जि सार्भे जाबाय, बे बर्डारजों लानानै दा बाउन्डारि पिलार खालामनो प्रयजन दं। आं बेखौ साजेसन होदों। आरो जि दंफां मिलफोर बानायनाय जादों आगोलनि सरखारनि दिनाव, आंनि समस्थियाव 29था दंफां मिल बानायदों, बेखौ इमिडियेटलि बन्द' खालामजोबनानै डिसमेन्टेल खालामजोबनांगौ। खारन दंफां मिल खालामनायनि उनावहाय खालि हाग्रायाल' धंस' जायाखै, गामियाव जेसेबां समायना समायना मोजां मोजां फ्रुट्स बियारिं, खान्थाल जाथों, थाइजौ जाथों, लिसु जाथों, जेसेबां गिदिर बिफांफोर दङ, बेफोरखौ दानफायजोबनानै फानहरदों। खारन बयहाबो मोनसे थाखा फैसानि समस्या फैयो। जेब्लानो समस्या फैयो, बेखौनो कमप्रमाइस खालामो मानसिफ्रा, दंफांखौ फानहरो। दा बे हिसाबै बर' गामिफ्राव गय बिफांनि बादै गिदिर बिफांखौनो नुनो मोनला, बे अबस्थायाव फैदों। दा बिदिनो गोबांथार खामानि दङ। एफआरसिनि आन्दाराव जायफ्रा हा मोननांगौ, जायफ्रा मोननांगौ अधिकार दङ, जिहेथु एफआरसि कमिटि दंखायो आरो एरियाफोरखौ आइडेन्टिफाइड जानानै दंखायो, बिथांमोननो इमिडियेटलि एफआरसिनि दारैहाय हा होनायनि बेबस्थाखौ बिटिसि सरकारा खालामनांगौ। आं बेखौनो दिनै इएम बिथां आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट अफिसियेल्सफोरखौ बेखौ खावलायदों। आरो बयबो बेखौ कनसियास जानाया मोजां। ओनसोलाव गामिनि दैदेनगिरि बिथांमोनहा जिखि पार्टियाव थाया मानो, जिखि धर्मआव थाया मानो, बयबो गाव गावनि गामिनि मानसिफोरखौ बुजायलायनानै गोदानै हाग्रा सिफायनाय खामानिखौ टटेलि बन्द' खालामनांगौ।